इजराइलाव दिनैनि समाव मा जागासिनो दं इरानाव दिनैनि समाव मा जागासिनो दं ग्लबेलि बुहुमाव मा जागासिनो दं मा वार जागासिनो दं नोंथांमोना मोनथिखागौ जानो हागौ दिनै इराना जोंगासिनो इजराइला जोंगासिनो आरो लोगोसे दुबाइफोरबायदि सेफ जायगायाबो बमजों अरजों जोंब्लावगासिनो दं आमेरिकाया सानो बेनो बुहुमनि राजा जेराव जा खालामनो गोसो बेखौनो खालामो बहाबा सरकार खोख्लैनांगौ बहाबा सरकार थिखांनांगौ बेफोर गासै खामानि बेनि आन्दाराव बायदि मोनो आरो बेनि सायाव आमेरिकाया अलरेडि फाग्लाखा बेनि सायाव आरो डनाल्ड ट्राम्पमोन बादि लिडारा बेनिख्रुइबो आरो बांसिन माथा गरम इजराइल जाय आमेरिकानि मोनसे फिसिना दोननाय सैमाफोरबायदि होननानै बुंजायो इजराइलफोरबायदि देशा दिनैसिमबो रावनिबो सिङाव गंग्लायाखै रावनिबो सिङाव रावजोंबो जेबो मोनसे जुद्धआव जेनफेराखै ओरैबायदि नाथाय दा समाव इजराइलफोरबायदि देशआबो जेननाय बायदि जानानै दं इरान जाय इरानखौ बेवहाय जाय सुप्रिम लिडार आली खमेनी बेखौ बुथारनाय लोगो लोगो गासै इराना खर' गंग्लायगोन एबा इराना सारेन्डार खालामगोन होननानै आमेरिका आरो इजराइला सानदोंमोन नाथाय बेबायदि जायासै इराननि सुप्रिम लिडार एबा इरानाव थानाय जेसेबांखिनि टप लिडार दङ टप 10 लिडार गासैखौबो बुथारजोब्बाय नाथाय सासे लिडारखौ बुथारनानै होनाय लोगो लोगो गासै इरानानो खर' गंग्लायगोन होनना सानदोंमोन नाथाय बेबायदि जायासै इराननि टप लिडारा थैनाय लोगो लोगो ओरैबायदि लिडार ओंखारजोब्बाय जेराव थारमाने लिडारनि हिसाब गैया ओरैबायदि जाफैबाय थ' जुद्धआ खम जानो गारनानै बांसिनसो गिदिर जाबाय मानो होनब्ला माने लिडारा सासेल' लिडारब्ला बे लिडारनि आदेशावनो गासै सोलिजोबगौमोन नाथाय लिडारा सासेल' नंला बेवहाय लिडारा टप लिडारफ्रा गैया जानाय लोगो लोगो लिडारफ्रा गावस्राजोब्बाय ओंखायनो जुद्धखौ कन्ट्रल खालामनो हानाय गैला जाय जेरै हादो आमेरिका आरो इजराइलखौ एटेक खालामदों दिनै दुबाइफोरबायदि जायगा जाय दुबाइखौ सिमांनि न' होननानै बुङो जेसेबां गिदिर गिदिर थाखा फैसा गोनां गिदिर गिदिर मानसिफोर बिसोर अनलि सिमां नुयो दुबाइनि एबा जायफ्रा थाखा फैसा गैया बेबो सानो जिउआव खनसे नङा खनसेबाबो दुबाइयाव थांनांगौ होननानै नाथाय दिनै दुबाइफोरबायदि जायगायाबो आनसेफ दुबाइयावबो बमजों बम गोलैगासिनो दं दुबाइयाव थानाय जाय दुबाइनिफ्राय गेदेर गोलाव मानसिफ्रा फट' रिल्स बानायनानै दुगा हरोमोन बिसोर दिनै भारतनियाव आखाइ खबजोबनानै गावनि जिउनि गावखौ बासायनायनि भिक बिनांगो गोनां जादों दिनै बेवहाय थानाय जाय धोनि मानसिफोर बिसोर एयारपर्टआव फसिनानै दं बिसोरखौ बासायनो थाखाय बिसोरखौ भारताव लाबोफिनहोनो थाखाय बिसोरो रिकुवेस्ट खालामहरगासिनो भारत सरकारनो ओरैबायदि हालात दुबाइफोरबायदि जायगा जि जायगायाव बांसिन गिदिर मानसिफ्रा इनभेस्ट खालामो बे जायगाया दा आनसेफ जानानै दं आमेरिकाया सानदोंमोन जे इरानखौ बेनि सुप्रिम लिडारखौ गुबुनफोर जायफोर देशफोरनि जाय सुप्रिम लिडार जाय डिक्टेटारशिपआव थानाय जायफोर गिदिर देशफोर बेफोरनि लिडारखौ बुथारना होनाय लोगो लोगो बे देशआ कन्ट्रलाव फैयो ओंखायनो बेयावबो इरानावबो बेबायदिनो खालामदोंमोन नाथाय बेबायदि जायासै इरानाव ओरैबायदि हाथियार दङ होननानै दा बुंदों जे इराना दिनाव 500-600 करिहै मिसाइल गावोब्लाबो 15-20 बोसोरालासै बे मिसाइला जोबनाय आमेरिका आरो इजराइला सानदोंमोन जे इरानाव थानाय जा हाथियारफोर बेफोर खामानि गैया जा हाथियारफोर बेफोर एसेबां डेभेलप नङा नाथाय हाथियारा ओरैबायदि बुरजा ओरैबायदि गोबां आरो जाय हाथियारखौ इउज खालामदों बिसोर ओरैबायदि फाग्ला थारमाने कन्ट्रलाव फैनाया एसेबां इजि नङा मोनथिखागौ बे वाराव आमेरिका आरो इजराइलानो देरहागोन नाथाय एसेबां मा बरबादि जागोन एसेबां मानसि थैगोन एसेबां न'खर गावस्रागोन एसेबां लकसान जागोन
बेनिखौनो दा थारमाने हमदांनो हानाय जायाखै आरोखि। मोनथिखागौ कनफार्म जे आमेरिकाफोरबायदि देशानो बेफोरबायदि वाराव देरहाखागोन आरो देरहाबोगासिनो दं। माब्लाबाबो दिनैसिम आमेरिकाया खर' गंग्लाया। आरो आमेरिकाया ओरैबायदि देश जाय देशआव बे आगान होबाय, जाय देशआव बे जुजिजेनबाय, बे देशखौ टटेलि फिनिश खालामागौ मानि गारा लागिलाय 20 बोसोर 30 बोसोरानो जाया जुजिबायानो थागोन। ओरैबायदि बेसेनाव फैसा दं, ओरैबायदि थाखा दं, बिसोर थारमाने जेसेबां बोसोर जुजियोब्लाबो बिसोरनिफ्राय हाथियार थाखा फैसा जोबनो थाङा। इजराइलाबो ओरैबायदि दा पावारफुल देश जाय इजराइला माब्लाबाबो रावनिबो सिङाव बेबो गंलाया। मानो होनोब्ला बिनि बिफाया आमेरिका। इजराइला आमेरिकानि पावारनिनो मोनसे पावार हाउस। ओरैबायदि जाय आमेरिकाया मिडल इस्टखौ कन्ट्रल खालामनो थाखाय इजराइलाव थारमाने गासै गावनि कन्ट्रलखौ दोनो। इजराइलानो बेनि मोनसे गासै मिडल इस्टखौ सामलायनो थाखाय मोनसे पावार हाउस। आरो इजराइला आमेरिकानि आन्डाराव फैनो माब्लाबाबो इजराइल बायदि देशआ सिं गंलाया, खर' गंलाया। ओरैबायदि नाथाय दिनै ओरैबायदि सम फैबाय जाय इजराइलनि जाय प्राइम मिनिस्टार नेतान्याहु बेनि अफिस मानि बम गोलैहैनाय जागोन। मिन्थिखागौ इजराइलनि जाय आयरन दम बे ओरैबायदि पावारफुल, ओरैबायदि डिफेन्स सिस्टेम जायखौ थारमाने बारनानै थांनानै मिसाइल गोलैनांगौ जोबोद गोब्राब होननानै बयबो बुङो, मोनथिखागौ। नाथाय बेबो दिनै फेल जालांगोन। इराना दा माबायदि स्टेबल जागोन बेखौ बुंनांगौआ साननांगौआ जोबोद गोब्राब। मानो होनोब्ला इरानाव दा मेइन लिडार, सुप्रिम लिडार गैला। बेवहाय आरो अलरेडि गासै डिफेन्सफ्रा गावस्रालायजोब्बाय, गावबा गाव जुद्धआव नांगासिनो दं। नाथाय बेवहाय सासेबो दा गेजेराव हेड लिडार हिसाबै ओंखाराखै। आरो बेफोरबायदि लिडार ओंखारोब्ला आमेरिकाया बे लिडारखौ बुथारनानै होयो। बेफोरबायदि गोबां एग्जाम्पल दं जेराव टप लिडारखौल' आमेरिका आरो इजराइला टारगेट खालामो आरो बुथारो। बे आमेरिकानि आरो लिडारनि बयनिख्रुइबो फार्स्ट स्टेप जायो। स' थिग बेबायदिनो खालामबाय बेवहायबो। माबा मोनसे देशआव माबा जुद्धफोर जायोबा आमेरिका आरो इजराइलजों बेनि टप लिडारखौसो बुथारग्रोनानै खोन्थाखौ सानो। टप लिडारखौ बुथारनाय लोगो लोगो आनस्टेबल जागोन, बेखौ सासन खालामनो हागोन एबा बेवहाय गावसोरनि गोसो बायदि सासे लिडार बहायनो हागोन। नाथाय इरानाव बेफोरबायदि जानायखौ नुनो मोनासै। इरानाव जेसेबां टप लिडार दं गासैखौबो बुथारजोब्बाय। थेवब्लाबो इराननि जाय डिफेन्स, जायफोर आर्मि, बिसोर गावबा गावैनो लिडार गैयालासिनो आमेरिकाजों इजराइलजों नांगासिनो दं। थ' आमेरिका आरो इजराइला बेखौ कन्ट्रल खालामनो गोब्राब जानानै फैबाय। इराना कन्ट्रलाव बोरै फैगोन, इराना मोनसे स्टेबल बोरै जागोन, बे मोनसे गोब्राब खोन्था जानानै फैबाय। इराना मोनसे थावनि भान्डार आरो भारतआ इराननिफ्राय 40-50% थाव दासिमबो लाबोगासिनो थायो। इराना दा आनस्टेबल जानाय लोगो लोगो भारतआव थाव फैनाया बन्द जानाय लोगो लोगो जोंनि भारतआवबो बेनि इम्पेक्टआ गोलैगोन। थावनि दाम आरो बारायगोन, पेट्रलनि दाम आरो बारायगोन, डिजेलनि दाम आरो बारायगोन। बेबायदि जोंनि भारतआवबो इम्पेक्ट गोलैगोन। बुहुमाव जेरैखि जिखि जायावनो वार जायाथों मानो बेवहाय नोंनावबो बा जोंनि देशआवबो एसे नङा एसे इम्पेक्टआ गोलैयो। मानो होनोब्ला जों गासै ग्लबेलि बयबो बे मोनसे देशआ बै मोनसे देशनि रिसर्सेसआव डिपेन्ड खालामनानै थायो। बिनि रिसर्सेस बे देशआव बे गुबुन मोनसेनिखौ बै गुबुन मोनसेयाव फानलायनानै बायलायनानै बेबायदि सोलिनानै थायो। उन समाव मा जागोन लोगोफोर बेखौ दा बुंनो हानांगौआ जोबोद गोब्राब। नाथाय इरानाथ' जेनगोन, इजराइल आमेरिकाया देरहागोन, बे नंगौ। नाथाय आरो बेसेबांखिनि मा जाथाय जाबावगोन बेखौल'सो नायनो बाखि। दा नायनोसै लोगोफोर उनालासै मा जायो, इराना माबायदि स्टेबल जायो, दुबाइफोरबायदि देशआ माबायदि स्टेबल जाफिनगोन, बेखौ उनावसो मोनथिसिगोन।